खुलुमबाय। गिबियावनो मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि मोनाबिलिनि गिबि खौराङाव दं। आजिरा मोननाय अंगनबादि स्कुलनि खामानि मावग्रा आरो हेल्पारफोरा रां मुलाम्फा मोननो हागोन। मैया 22 मार्च एबा बुधबारखालि गुवाहाटीआव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे मेल खुंफुंनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अंगनबादि स्कुलनि खामानि मावग्रा आरो हेल्पार्सफोरा रां मुलाम्फा मोननो हागोन होननानै फोरमायना होयो। बिथाङा बुंबावो, आजिरा मोननाय अंगनबादि वर्कार्स आरो हेल्पार्सफोरा अटल पेन्सन य'जनानि गेजेरजों रांनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। लोगोसे आजिरा मोननाय वर्कार्स आरो हेल्पार्सफोरा आजिरा मोनदोंब्लाबो अंगनबादि सेन्टारफोराव थांनो हागोन आरो जायफोर अंगनबादि स्कुला गोजाम आरो बायला जिला जाबाय, बैफोरखौ गोदान मुगाजों गोरोबहोनानै लुफामफिननाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंबावो। लोगोसे 4000 गोदानै अंगनबादि सेन्टार गायसननो लानाय खामानिया जागायनायनि लामायाव फैबाय होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंबावो। गुवाहाटीनि मिउनिसिपाल कर्परेसननि चिफ इन्जिनियारनिफ्राय आयेन बेरेखायै दोननाय हाथियार बोखांनो हादों। थांनाय 22 मार्च एबा बुधबारखालि गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि मोनसे हानजाया घुस लानाय समाव मोगा-मोगियाव हमनो हादों होननानै आसाम भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि एडिजिपि सुरेन्द्र कुमारआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराखौ सासे कन्ट्रेक्टरआ 4000 रां घुस लानायनि थाखाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि सेराव अजद होदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 22 मार्चखालि बेलासि समाव बे हमजानाय दायनिगिरि इन्द्रजित बराखौ सिग्रोमनायनि गेजेरजों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि हानजाया गंसे पिस्तल, गंसे एयारगान आरो 22 हाथियारनि गर 10 गुलिजों लोगोसे गोबां बिबांनि रां बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय 22 मार्चखालि आसाम केबिनेटआव टि गार्डेन मेनेजमेन्टनि गेजेरजों गासै 419 गुदि फरायसालिफोर, 2 गेजेर आरो 1 गोजौ फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनो थांखि लादों। मख'नो गोनांदि रायजो सरकारा टि गार्डेन मेनेजमेन्टनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामगोन। गुदि फरायसालियाव 2 लोगो फोरोंगिरि, गेजेर फरायसालियाव 3 फोरोंगिरि आरो गोजौ फरायसालियाव गासै 6 फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय थांखि लादों। लोगोसे आसामनि गासै फरायसालिफोराव सानजौफुनि जाग्रा आदार, बेसेन नाङै बिजाब आरो गाननाय-जोमनायफोरखौबो होनो थाखाय थांखि लानाय जादों। आसाम केबिनेटआव फारसेथिं आसाम सरकारनि बेबादि थांखि लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौबो सरकारि खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। दिपेन बर' बिथाङा बुंदों, आसाम सरकारनि बे केबिनेट थांखिखौ बरायदों, नाथाय एखे लेभेलाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव 10 बर' फरायसालिखौ सरकारि खालामनांगौनि खोथा दंमोन। 3 बोसोर सिगां बेनि सायाव फारि-फारियै सावरायलायनाय जादोंमोन आरो कमिटि दानाय जादों। फरायसालि सोरखारि खालामनायनि थाखाय मडेलिटिखौ एबसुनिफ्राय आरो बिटिआर सरकारनिफ्राय जमा होनाय जादोंमोन आरो बेनि उनाव सरकारा बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय केबिनेटआव लाबोबाय आरो गोबांबार कलेज प्रभिन्सियेलाइजनि थाखाय एनाउन्समेन्ट होबाय। नाथाय 3 बोसोराव जायखौ जों आसा खालामदोंमोन बे दिनै मोगथाङाव जाफुङाखै। बेनिखायनो बबे दफायाव एबा बबे बेसिसआव 419 टि गार्डेन स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो नागिरदों आरो बबे मडेलिटिजों खालामनो नागिरदों बेखौ बुजिनो हायाखै आरो बिथांमोननिखौ जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनो हायोब्ला गोरलैयैनो बर' मिडियामनि फरायसालि, बिटिआरआव थानाय गासैबो मिडियामनि फरायसालिखौबो आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि फरायसालिखौ मानो सरकारि खालामनो हाया, बेखौ सोंथि खालामदों दिपेन बर' बिथाङा। बेनिखायनो एबसुआ खावलायदों गोख्रैयैनो आसाम सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइजनि जि पेन्डिं मेटार बेखौ गोख्रैयैनो सरकारि खालामनायनि बेबस्था लानांगौ आरो जिखुनु जाहोनाव गोबाव जाया बेखौ आसाम सरकार आरो गासै जि डिपार्टमेन्ट दं बिथांमोननिसिम दाबि दैखाङो। पान कार्ड आरो आधार कार्ड लिंक खालामथारनांगौनि थाखाय मिरु सरकारा गोख्रों आयेन खालामनानै होदों। बे समावनो इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआबो इनकाम टेक्स एक्ट 1961 नि आयेन बायदियै 31 मार्च 2023 नि सिगां पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो बिथोन होदों। बेजों लोगोसे मा जायगानि सुबुंफोरा पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनाया गोनांथार नङा, बेखौ इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ फोरमायना होदों। बैफोर जाबाय फारियै जायफोर सुबुङा आसाम, मेघालय आरो इउनियन टेरिटरि अफ
जम्मु एन्ड काश्मीराव थायो बैफोर सुबुङा लिंक खालामनाया गोनांथार नङा आरो जायफोरा 80 बोसोर बैसोनि बारा बैफोर सुबुङाबो लिंक खालामनाया गोनांथार नङा होननानै फोरमायना होबावो। इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ केस ट्रेन्जेकसन लिमिटखौ फिक्स खालामनानै होबाय। जुदि नोंथांनि एकाउन्टआव गोबां केस ट्रेन्जेकसन खालामनाय हिस्टरि दङ अब्ला नोंथांनि फैसाया बबेनिफ्राय फैनाय बेनि सोंथि खालामगोन। इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ फिनान्सियेल समान नङै एबा आयेन बेरेखा खामानि मावनायफोरनि थाखायनो बे गोख्रों थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायना होदों। जुदि नोंथांनि फिक्स डिप'जिट एकाउन्टआव 10 लाख रांनि बारा दङब्ला इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ नोंथांनि गोबां रांनि सोमोन्दै सोंथि खालामगोन। फारसेथिं कारेन्ट एकाउन्टनि मेक्सिमाम लिमिटआ 50 लाख रां जागोन होननानैबो फोरमायना होबावो। लोगोसे फिक्स डिप'जिट एकाउन्टआव बोसोरसेयाव 10 लाख रांनि बारा डिप'जिट खालामनो हानाय नङा। जुदि नोंथाङा 10 लाख रांनि बारा डिप'जिट खालामनोब्ला नोंथाङा अनलाइन एबा चेकनि थ्रुयै पे खालामनो हागोन होननाबो फोरमायना होबावो। फारसेथिं क्रेडिट कार्डनि थ्रुयै 1 लाख रांनि बिल पेमेन्ट खालामोब्ला इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ बेनि सोमोन्दै सोंथि खालामगोन। जुदि नोंथाङा मिउचुयेल फान्ड एबा बन्ड्स आरियाव केस ट्रेन्जेकसन खालामोब्ला 1 बोसोराव 10 लाख रांनि बारा ट्रेन्जेकसन खालामनो हानाय नङा। जुदि नोंथाङा बेनि बांसिन खालामो अब्ला इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ बेनि सोमोन्दै नटिस हरनाय जागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे खौराङाव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।